जाय समाव बिहामजोखौ नखरनि माइनाव होननानै सिबियो बे समावनो बिहामजो रानिनि नुथाय। बिहामजो रानिया गावनि बियावखौनो ओंखाम जाबाय थानाय समाव दै गुदुंजों मोखाव गारनानै होदों। लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय धलकुसि गोरजियापारा गामियाव बयजोंबो सिनायजानाय थांनो नाङा मेथाइ खनगिरि राजुजारा स्वर्गियारिनि बिसि सफिला स्वर्गियारिया गावनि बियावखौ फंसे बाथ्रा बुंनायखौनो रागा जोंनानै ओंखाम जाबाय थानाय समावनो दै गुदुंखौ लाबोनानै मोखाव गारनानै होयो। दै गुदुं गारना होखांनायनि उनाव फिसाय राजुजाराखौ लानानै हरनि समावनो बहाबा खारखोमालाङो। दायो बिफा जगेन स्वर्गियारिया दै गुदुं गारजानानै मोखां गंसे जोखोम जानानै दं आरो मेगन थाइनैयाबो नुयै जानानै दं। जोखोम जानायखौ देहा फाहामसालिसिम लांनो थाखाय नखराव गोबां जेंनायाव गोग्लैनानै दं। दुखुथिया बिमा बिफाया फिसाज्लाखौ न' फारसे फैफिननो खावलायदों। नोंथांखौ अत्याचार खालामबाय थायो नामा होमबा? अत्याचार खालामा माबा माबि फैबाय थायो थाबायबाय थायो हयनि नहयनि बे आंनि फिसा जालायबा आखामबो मोनजालाङा हाबा मावनो थांबाबो बे गागाय उखैनायखौल' मिथिगौ। गथ' फिसाखौबो आखाम जानोना होननासो बुंगोन। उखैबा संबाय उखैयाबा थाबाय। गथ' फिसा बिमादो रायजानो खिनानै मोमो बुंनो हाया। जोंनो जानो खिथाबाबो गथ' फिसायाबो जाया। मानो जाया? बिमाया रायो मानो जानो नांगौ। बे उखैनो गथ'आलाय मा मिथिगौ। नोंथांनि देहायाव दे दै गुदुं लुनानै होबाय बिनि सिगाङावबो नोंथांखौ माबाफोर अत्याचार बा बुबाय बायदों नामा? बुनाया बुवाखै सानसे हासिबदोना मा बुहैदों जों। हासिबदो बुदों? गारजानो बे आखाम जानो खमायाव बिदिनो अत्याचार खालामबाय थायो होमबा नोंथां? गथ' फिसा हामा आंनि फिसा जालाय। होमबा बियो हौवाखौबो खालामो नामा बिदि? हौवायाबोथ' आखामखौनो होजाया खान्थि गैया। बिहामजोनि नामा मा नाम मोनलाय? सफेरा। सफेरा। बहानि बिथाङा? गहपुरनि। दा बिहामजो आरो फिसालाया फैफिनबा नोंथाङा बजबना लाफिनगोन ना लाफिना? लाफिनगोन। फिसालाया फैबा लाफिनगोन। आरो आबौ फिसाया राजुआ लायाखै। लायाखै न? दायो सोलांगोन प्राइमारिबा? दा आरो न'नो प्राइभेट माबा नायबाय थादों। ओमफ्राय आं जोंनि माबायाव आङो लुगैयो नै गोरजियापारा गामियाव रङिया देवलखुसि राजुजारालानि काहिनियाव आं फायदो आरो बिसोरनि बिजामादै जायो आङो। राजुजारालानि बा राजुनि बिसिया बा गावनि बियावखौ दै गुदुं गारनानै होदो आरो होनायाव लोगोसे बिखौ राजुजाराया नायनांगौमोन आरो नायामाखौनो गावनि हिन्जावदों बा बिसिदोनो हरसेनि गेजेरावनो खारलांदो आरो बेनि बाय भुल जादों। बेखाय आं बेखिनि राजुजाराया बेफोरबायदि खालामनाङामोन। गावनि बिफाखौ नायनांगौमोन। जि भुलाथ' जाखायो जाबाय दे गारबायानो र' गावनि बिफाखौ गावा नायनांगौमोन। बेखिनाखौ गावासो आरो गिनानै बा गावनि बिसिजों खारफालांनायखौ आं बाय भुल मोनदों।